हेलौ गाइस नै दायो रौतारायाव दंफैयो नै बेयाव माबायदि नै दैफ्रा माने दै लांनो फैदों जोंनिया रायजोयैनो आरोना नै एकदम हाजोबो दङ ओरैबो दङ बिराद मानसिफोर दंसोगारो आरो नै दै लांनो फैदों आरोना गाइस नै रायजोयैनो अल आंबो दंफैयो जोंनियाव एकदम बिन्दास आरोना जायगाया लालायबाय नै बिसोरबो नोंथाङा मा कमेन्टआव सोंहरलायदो गाइस बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन